तो चलिए शुरू कर जाय ओंखारबाय जों दा लकेसनाव फैबाय लकेसनावहाय खदाल लाखाबाय मना लाग्राया नै बिथाङा नै बेनो नै वाव गाइसमोन बे जावफुगोन आंबो जावगोन मना मोननै लाखाबाय आरोना स' गाइस चल' गाइस फानगोन आरोना जों दा फुरा लाब मोनगोन ना मोना नायसै आरो फानगोनसो होनलायदों माखासेया नै आयौ सान्दुङा नायगासिनो दं हाबु मोनसे मोनजेनबाय गाइसमोनथ' नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअखौ नै गाइसमोन मोनलायबाय आरोना हाबुखौनो मोनलायबाय नै हा गिसिसो गवा नै गोलावा बरियाखानो नै माखासेया फुरा दानि लांगोन केस थांबायमोनलै नै माखासेया बैयाव बख'गासिनो दं Cuma bisa gitu dah. Apa kelam lagi salah? Salah kelam. Ujungnya hafalan mana jauh dah? Esok. Sanu dah aja nih sah. Hayan ni sih. Makasih apa jauh kasih nang kasih man. Kasih man untah bazar bagan. Untah bazar pun ada nih buat ni. Untah bazar bazar. Kasih man. Jaga sih. Kena mikna. Ayu. Kasih ni. Nembah. Puriya mulai. Karena mana sih? Entah mana jangan lu gimana mana sih. Onlah jeng, mewah jeng, mepun jeng, koma jeng. Kuali. Mepun kuali. Tuh juga paglah sih. Nah res nama kaca belum apa? Paglah le. Misalnya. Dolar ni mana bersih dong punya. Mepun ada berapa? Guys, nama nama kaca. Yo, ni lekar. Mulai dari muncul jauh kan sini, naik ke atas. Iya. Ni jeng jauh dah, lekar. Muncul muncul wah. Malang punya aja man. Hah? Boleh sih. Nih, topla manusia nih, guys, topla manusia. Ayo sih, Timah manusia. Kita ngelasin bola, kalau masih lagan ada be, danger sih manusia. Ini Januari 2 tarik kamu, cancel kalambai match coba. Ini guys menlebai. Ha, biar berkaya agak munkan aja. Mana berah? Jauhnan siapa jane be? Lasi sih fuyba. Miti. Gimsi. अबे साले Lasi leng faglafur dia kintu hafra leng dia mengnyawa. Muhammad Krishna Bharat. Sri Krishna, Jagannath, Mahadev, Jagannath. Ini apa? Jagannath, Mahabharat. Tangga lasi leng Sido. dah mini kaya, itu tangga. Tangga ni. Tangga ni. Ni problem ni. Lanjai genang, lanjai gayai, bumau dongo. Tup. Mikarnya ya. Kali gila sih bola. Tup mikarnya ya. Mikarnya beri karam mulai. Beri karam lagi. Lengri. Lede, anda ini lengri lah. Feeling raya. Lagi sing nak. Ibu lengri. Ada, ang ning balik. Guys, man hadan farang kuy bay.
दै लोंफैबाय जाला होलांसै हरनि 8:00 सहैगोन दा फाग्ला बिदिखायलै आयु थाइनैल'खा फाग्ला नों मालाय मोनजाबा दाउखा उदुना मा जिनिस बिदि बेलाय आमाय मोननानै थैयाबो बियो फाग्लानि थाइजौ जाया जों दा गोरलैखौ दा बे जाजोबलै जायाखै ना मानो नोंथां खावारा बियो बेखौ जावनायाव एनार्जि मोनो बेखौ जाबासो नङा खावार गायसला लकेलखा थिमेन माखै नों राबन इ फाग्ला बिले हरलै दाबो थोआखै नामा जालायलाङो आंहा रेडि खालामोनलाय दादाखिया टुप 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 बाजे गैनावा माबाया मा नाममोनलाय आंगुर खिथानायब्रा बाजै नाखौ माजों देनांगौ आयौ जि साइज थायदोंमोन फाग्ला खारना लाना बिहामजोखौ बाजै होनखायो नामा फाग्ला मोनबा मोनजागौमोन ना जोंनो लस खालामबाय ना नों गथ'आ थाइजौ सिखाव हनै गासिबो मालायनि जिनिस नुस्लाबनो हाया लस जासिगोन नुखुनायावनो फैनानै फ्रा दांनासै लाबो दाबा नांला सिखाव दंखायो थाइजौ जानता है क्या गटका होनलायलायनाया बेजों समान जाजोब्बाय बागाना सावथाल गथ'फ्रा मैया जाबाय थादों साबानाव गोगोम थायखादों शाबाश बेटा सिरि मानसिफ्रा थांबायलै बिसोरो आय जोब्बाय आंनि जाखायबा साथनोसैलाय बेथ' पारमानेन्ट जाबाय जोंखौ इन्टारेस्ट जाया संखारखौ दानबाय नामा संखारा मालाय 10 तारिखआव थांसैनो आं फुननो मोनाखैमोनलै रायजोफोर बिदोलै दासो गोसो दंबा लाय आरो खारखायाना फैगानाय मोनदों आरो आं बेना थाइजौआ आंनावहाय आंना बिगुर थिगुर जाजोबदो आयै बिगुरखौ सुना जानांसिगोनलै आयौ गासिमान न'आव सफैबाय नै सेलेब जाजोब्बाय साना हाबबाय हनै साना सिनायबाय माबा साना सिनायबायनो साना मोनाबाय 5तासो जाबाय दां बेखिनिया सिनायगासिनो 7 केजि एकखिनिया मैखुना सिङावसो दं मैखुना एकखिनिया मोनबाय सिनायनायाथ' नोंसोर एकखिनियाखौ खिथाहरलाय दे कमेन्टआवहाय एकखिनियाखौ जाला नैसोर माखासेयानो सेलेब जाजोब्बाय सेलेबजोबसै हेलौ गाइस नै राननायनि दावराव बालफ्रा होगासिनो नै सेरानो मिलायला रानबाबो सेरबेसे गोलैखो आसोलफोर हरसाना मिसा लाइगार एक्टरसो ब्रा नंगौ हरसाना मिसा लाइगार फिल्म एक्टरा मा नाम हे गाय सुनाया फैफिनबाथाय जाबायबो फाग्लासो हरसाना मिसा हरबायब्रा आसोल मा गोलाव हरजोबलायखो बाहायलाय बारा जाबायब्रा हरग्राबा साब्रै साबा देथारगोलां हरसाना मिसा नै थांफिनबाय हरसाना मिसा थांफिनखाबाय नैबे सागं लाखाबाय नोंनि गोलावसिन नै गासिनो बेयाव फाग्लासो नोंसो
लाइक कमेन्ट खालामदो मोजां मोनोबा गाइसमोन एथ' खस्थ' खालामबाय आङो हाग्रायाव थांबाय नै सानसे बेलासिबाय 5टा 6टा जाबाय ओमफ्राय नै ओंखाम ओंख्रिबो गैया आरोना मा होनबावनो आङो जेबो सङाखै जोंनांगौ ना मानांगौ आङो जेबो जाला एथ' खस्थ' मैखुन लायबाय फुंनि ओंखाम जानानै लायदोंमोन आं 7टा 8टा 9टायाव दा नै ओंखाम गैया ओंख्रि गैया मैखुन मोनबोदोंमोन ओमफ्राय दा माथो बुंबावनो आरो मुरिसो जाबाय मुरि जाना थांसां दिनै ओंखाम गैया नालाय मुरि जाबा माथो उफायबाव मुरि जाना थायाबानो उफाय गैला ओंखाम उखैनाय जाला ओरैनोसो बायदि मोनबाय आं सानसे खस्थ' खालामनानै ओंखाम गैया ओंख्रि गैया नै दहायनो मैखुना बेनो एकथिनियाव दं ओंखाम गैया ओंख्रि गैया सङाखै जेबो खालि जोबदोंआनो रागाबो जोंजाला माबो जोंजाला मा जाबावनो आयौ सोर दाबायदियाव नै गाइसमोन खिथानाया नोंसिनो बे बिदिथ' खस्थ' खालामना फैनानै ओंखाम ओंख्रि मोनजाफैबा बे मानसिया माबायदि जागौमोनलै सोरबा बायदिबा रागा खरा मोनबा जों फुलखायसो जेबो जायासै दा फुंनि 8टानिफ्राय 5 साराय 5टासिम नागिरबाय थेवबो ओंखाम गैया